जोंना मैथाया हाग्रा जाजोब्बाय नै मैथाया ओमफ्राय नैबे मैथा बांगालबो दङ नैबे गोजौ गोजौ मैथा बांगाल ओमफ्राय बेखायनो जोङो हाग्रा जानायखाय फुनो फैदों आरो नैबे मैथा बांगाल दाखालिसो फोदों ओमफ्राय इदिजों समान गोजौ जाबाय आरोना बारा गोबाव जायाखै फोनायालाय एसे फुना होनि र' हाग्रा फुयोबा देनां मोनजाबाय थागोन साफा जागोन ना जायगाया मुलाबो दं दे गेजेराव गोजौ गोजौ फांसे फांनै